सासे सुबुङा बा सासे इउटुबारा गिर्जा न' सिङाव हाबनानै बा चार्चआव हाबनानै हिन्दु धोरोमनि मेथाइ रोजाबदों बा रामनि नाम लानानै सियाराम मेथाइ रोजाबदों। तो लोगोफोर बे आपडेटखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो। तो हेल' लोगोफोर, बयखौबो फिन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट बा मोनसे भाइराल भिडिअ शेयार खालामनो थाखाय नैबे टपिकखौ लाबोनाय जालायदों। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन। मोनसे भिडिअआ पर्टेल बा ससियेल मिडियायावनो माने गोबां सावरायजागासिनो बा गोबां भाइराल जागासिनो आरो। सासे इउटुबार बा सासे सुबुङा चार्च सिङाव हाबनानै गिर्जायाव हाबनानै हिन्दु धोरोमनि नाम लाना हिन्दु धोरोमनि मेथाइ रोजाबबायदों। श्री रामनि नाम लानानै जय श्री रामनि मेथाइ रोजाबदों बा सियाराम होननानै मेथाइ रोजाबदों। बे मोनसे ओरैबायदि लाजिथावना जाय ख्रिस्ट धोरोम सिबियारिफोरनि थाखाय मोनसे लाजि फोनांनाय बे मोनसे थासारि बा बे आखुथाय आरो। बबे लामाजों आवगायनो नागिरदों बा मा लामाजों माने गावखौ दैदेनलांनो माने रावबो गावखौनो माने हमदांस'या, गावनि माबाखौ जेनेबा मिथिजानाय गावनि फेमास जानायखौ लुबैनानैनो सोरखौबा निन्दा खालामनाय, सोरबा धोरोमखौ माबा खालामनाय, बेफोरबायदि माने सुबुंफोरा बबे लामाजों आगान सुरलांनो नागिरदों माने हमनोनो हाला आरो। बे मोनसे ओरैबायदि लाजिथावना। दा बिनि सायाव गोख्रों एक्सनबो लादों। दा बिनि सायाव मोनसे साजाबो होनाय जागोन बा धोरोमखौ निन्दा खालामनायनि बा धोरोमनि सायाव लाजि फोनांनायनि थाखाय। बे धोरोमखौल' नङा, जाय धोरोमनि सायाव जिखुनु धोरोमानो जा, ख्रिस्टानानो जा, हिन्दुआनो जा, बाथौआनो जा बा ख्रिस्टान धोरोम, जिखुनु धोरोम फालिनायानो जा, मोनसे थानसालियाव बा मोनसे गिर्जायाव इसोरखौ फोथायनानैसो बेखौ मोनसे थानसालि बा गिर्जा बेखौ फसङो आरो बेवहाय आर'ज गाबहैयो। बेयाव गावबागाव धोरोमखौ लानानै इसोरखौनो फोथायना आर'ज खालामहैयो। नाथाय बेयाव सोरबा थांनानै गुलाय गुजाय उल्था फाल्था ख्रिस्टाननियाव हिन्दुनि मेथाइ, हिन्दुनियाव ख्रिस्टाननि मेथाइ बेफोरबायदि रोजाबनाया बे माने ओरैबायदि सैताननि आखु होननानै बुंजायो आरो। तो लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायदो आरो बिनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमाय। जय श्री राम। राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी। राम सिया राम जय जय राम। राम सिया राम जय जय We filed an FIR because just day before yesterday I came across one video, a reel made by one person in Maulanang, and it is a very disturbing reel. It shows this person, I think he's a tourist. He's walking into the Church of Epiphany in Maulanang. He films himself walking in. He films himself inside the church, walking to the altar area, taking the microphone and then shouting Jai Shri Ram, and also starting to sing all sorts of Hindu religious songs. And this was a premeditated criminal act to go and desecrate a church in this manner. It is not only an insult, but it is actually an act that is trying to communalize. It's an insult to us because perhaps till now many of us are indifferent to the kind of communal hatred and division that is taking place in our country. Actually a communal act, criminal communal act that aims at divisiveness and hatred. And we hope that the police will actually ensure that this person is dragged back to Meghalaya so that investigation can happen, because he didn't do this alone. There was